बावैसो ससियेल मिडिया भाइरेल जालायलायनाय बेनो नामा जोंनि समाज जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गुबै थांखिनिफ्राय दोरोदना जौ जुवा ड्राग्सनि निसाजों गफबनानै गारि गुरा साफ्रेनानै गावबा गावनि थांखिफोरखौ आवसारि खालामना लादों। मेन्डेला ब्रह्मनि गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि टिजारखौ मैया बेखेवबाय। मैया मोनाबिलि समाव बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्डेला ब्रह्मनि गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि टिजारखौ बाक्सा जिल्ला राबांनि दाउ थ्रिलिं रेस्टुरेन्टआव बेखेवबाय। जाम्बी फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां सनितपुर जिल्लानि जाखांफुनाय प्रडिउसार बिरफुं बर'नि गोख्रों नाजानायनि गेजेरजों दिहुनजानाय आरो बर'नि मुंदांखा फावखुंगुर मेन्डेला ब्रह्मनि सुजुनाय आरो दिथा होनायाव ओंखारनो गोनां गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि टिजारखौ मैया मोनाबिलि समाव बाक्सा जिल्ला राबांनि दाउ थ्रिलिं रेस्टुरेन्टआव बेखेवनाय जायो। बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै बेखेवनानै होफैयो मुंदांखा फावगिरि फैलाजि बरगयारी बिथाङा। लोगोसेयैनो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैयो बर'नि मुंदांखा फावगिरि जेजास केरकटारि, सालबारि जिल्ला बिसानि नेहाथारि गुलशन गयारी आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैबावो बर'नि जाखांफुनाय फावगिरिफोर आरो मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनहा। मख'नो गोनांदि गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि टिजारखौ बे समाव नोंथांमोना जाम्बी फिल्म प्रडाक्शननि इउटिउब चेनेलाव थांनानै नायनो हागोन। लोगोसे बे आबुं बर' सावथुनखौ बैथि बोसोरनि सेप्तेम्बर दानाव रिलिज खालामगोन होनना प्रडिउसार बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायो। नोजोर होनो गोनांदि गुबुन गुबुन जायगाफोराव नोंथांमोना बे गोसोआ बोराया सावथुनखौ दिन्थिनो बुकिं खालामनो एबा फोनांजाब खालामनो थाखाय 7099367162 बे जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। गावबा गावनि ग्राम ग्राम सरानि संसारखौ सेवहांगार खालामनानै लादों। नै बावैसो जाम्बी फिल्म प्रडाक्शननि आन्दाराव जोङो माने गोसोआ बोराया होननाय मोनसे सावथुन बावैसो शुटिं फोजोबखांबाय आरो बेखौ जोंहा प्रडाक्शनाथ' माबानिफ्राय जाहैबाय सनितपुरनि आरो बेखौ जोंहा लिरदों आरो डाइरेक्सन होदों माने दिथा होदों जा मेन्डेला ब्रह्म बयजोंबो सिनायजाखानाय। बेनिनो दिनै फिसायै जोङो माने टिजार रिलिज खालामदोंमोन। बेवहाय जोङो हांख्रायनानै आलासि महरै लाबोदोंमोन जोंहा मानगोनां फैलाजि बरगयारी आदा। बिथाङा गावबो नैबे सावथुनाव फाव खालामदों। बिथांनि आखाइजों जों दिनै बेवहाय टिजारखौ रिलिज होनाय जायो। ओरैनोथ' सेप्तेम्बरसोआवलागै रिलिज जागोन आरो बेनि उनावनो मार्केटनि थाखाय हगारना होनाय जागोन आरो। नोंथांनि नोजोराव बेनि गुबै आयदाया थीमा माबायदि? बेवहाय मोनसेखौल'थ' बुंनो हानाय नंला आरो बेबायदि जुदि बुङोबा ससियेलखौनो बुंनांगोन जोङो। जोंनि बर' समाजाव दासिम नैबे दा प्रेजेन्ट सिटुवेसन जिथु प्रेजेन्ट इनभाइरनमेन्ट सोलिबाय दङ माने सेंग्रा सिख्लानिफ्राय जागायनानै बोराय बुरिसिम माखासे जिथु समाजाव सोलिबाय थानाय जेंना जेंसि बेफोरनि बागै नैबे सावथुना माने आबुं महर होनो नाजादों आरो बेवहाय गासै माने जोंनि बर' समाजनि बेफोर माखासे जिथु माने दा ओरैबायदि मोनसे इस्यु जानानै दङ जायफोरखौ जों मेगनजों सानफ्रामबो नुबाय थायो जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव बेफोरखौ लानानै नैबे सावथुनखौ एसे नोजोर बोनाय जादों आरो नायगिरि बिथांमोना निस्सय नायनानै मोजां मोनगोन होनना आसा खालामदों। समाजाव माबायदि सांग्रांथि लाबोनो हागोन? गोबां दङ जोंहा मेइन इस्यु हिसाबै दा जेरैहाय माने ड्राग्सनि इस्युखौनो ला उन्दै उन्दै गथ'फोरनि आरो बाखि माखासे जायफोर माने एन्टि ससियेल एक्टिभिटिस जोंनि गेजेराव जायो माखासे खारनाय लांखारनाय बा माने लोगोसे जोंनि माने पलिटिकेलिबो खायसे बिथिंफोराव जेरैहाय जोंहा माखासे इस्युफोर दङ जोंनि बिग्रायारि हान्जाफोरनि खायसे इस्यु स' बेफोरखौबो लानानै बेवहाय नोजोर बोनाय जादों आरो सावथुननि गेजेरजों बेफोरखौ जेरैहाय हायो जिबायदि हायो बेबायदि फोसाबनो नाजानाय जादों।
बयबो नायजानाय न'खराव नायजानाय मोनसे सावथुन बेनिखायनो आं बयखौबो खावलायो रायजो राजा बिथांमोना बयबो नाय निस्सय नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन आरो माबा मोनसेबाबो नोंथांमोना नैबे सावथुननिफ्राय सोलोंनो हागोन बेखौ आसा खालामो। नोंथाङा बे सावथुनाव मा रल लादों? आंथ' बे सावथुनावथ' आंनिया रला माने मोननै होनना बुंनांगोन मोनसेयाव जायखिजाया पजिटिभआनो आरो आं मोनसे माने मा बुंगोन बेखौ जायखिजाया पजिटिभ रल बाखिखिनिखौ आं बुंथ'नो गोसो गैया जायखिजाया रायजो राजा बिथांमोना सावथुनखौ जेब्ला नायगोन अब्लाना मिथिगोन।